खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTCआव थार्ड आरो फोर्थ ग्रेड साख्रिनि रिजाल्ट फोसावनायखौ लानानै जाख्ल'नाय जानायखौ लानानै गोबां बिजाथिफोरानो अजद होदों ससियेल मिडियानि गेजेरजों बेनि सायाव नायबिजिरनाय जानांगौनि थाखाय आसाम स्टेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन डिपार्टमेन्टनिसिमबो लाइजाम हरनायखौबो समाज बिजोङाव नुनो मोननाय जादों बेनि अनगायैबो साख्रिनि फिथाइ फोसावनाय लोगो लोगोनो रां लानानै साख्रि होनायनि अजद थिखांनायखौ लानानै बेनि सायाव रोखा फोरमान होनो थाखाय BTC सरकारखौ खावलायनायजों लोगोसे बिजाथिफोराबो RTI होनो हायो होननानै बिजाथिफोरखौ खावलायो चिरां जिल्लानि बिजनीनि उकिल खोरोमदाव गयारि बिथाङा जायनाखि रां लानानै BTCनि साख्रियाव थिसननाय जादों होननानै समाज बिजोङाव गोबां सावरायदों बा गोसारदों बेनि सायाव नायबिजिरनायनि बिबानखौ BTC सरकारा लानो नांगोन रां लामारदोंना लायाखै बबे लेभेलाव रां लादों बेनि सायाव बिजिरनाय जानो नांगौ होननानै बुंथियो बिथाङा आरो रां लायाखैब्ला रायजो राजानि सिगाङाव फोरमान होनो नांगोन नङाबा गुबुंले बारगोन होननानैबो बुंथियो बेनि अनगायैबो बिजाथिफोराबो RTI होनो हायो काट अफआ बेसेबां सायख'जानायफोरनि मार्क्सआ बेसेबां बेफोरखौ सोंथि खालामनानै RTI होनो हायो होननानै बिजाथिफोरखौ बोसोन होयो बिथाङा बिथांनि अनगायैबो सासे सुबुङाबो रां लानानै BTCआव साख्रि होनायनि सन्देहनि अजद होनानै बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसाम स्टेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शननिसिमबो लाइजाम हरनायखौ समाज बिजोङाव नुनो मोननाय जादों BTCनि थार्ड आरो फोर्थ ग्रेड बेखौ फोरमानजों लोगोसे सोराङाव लाबोनो हायो ना हाया बेखौ समाजो फोरमायसिगोन उदालगुरियाव BPF दोलोनि गेदेरथार आशीर्बाद रेलि मोनबा बियाबखौ जयै लानानै आशीर्बाद रेलि बानजायदों जेराव रोजा रोजा 25,000नि बांसिन सुबुंफ्रा फैनानै बाहागो लाफैदों क'क्राझार चिरां गसाइगाव भेरगाव बेफोराव आशीर्बाद रेलि लादोंमोनब्लाबो उदालगुरियाव लानाय आशीर्बाद रेलियाव बयनिख्रुइबो बांसिन मददगिरिफोर फैनानै बाहागो लाफैदों होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया BPF दोलोआ देरहायोब्ला उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट बानायनो रादाय होयो हाग्रामा महिलारिया उदालगुरि तामुलपुरजों लोगोसे बिश्वनाथ आरो सनितपुरनि BTCआव गोदानै हाबनाय गामिफ्रा जाहाथे खामानि मावनायाव सुबिदा जायो बेनि थाखाय उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट लुनाय जागोन होननानै रादाय होयो बेनि अनगायैबो लाइमोनफोरनि थाखाय बोसोराव 100 कौटि रां गरिबफोरनि थाखाय बोसोराव 50 कौटि रां सेल्फ हेल्प ग्रुपनो बोसोराव 40 कौटि रां होनाय रादाय होनायजों लोगोसे हानि पाट्टा होनो रादाय होयो हाग्रामा महिलारिया क'क्राझार आरो चिराङाव BPF आरो UPPLनि गेजेराव जुजिनाय जागोन बाक्सा तामुलपुर उदालगुरियाव BJP आरो BPFनि गेजेराव जुजिनाय जागोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया आरो UPPLनि सायावबो गाग्लोबनानै बुंथियो दि UPPLआ जों बायदि गामि गामि हाबनो हायाखै मानोना 5 बोसोराव गोबां थगायबाय अरुणोदय आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होगोन होननानै मानसिफोरखौ लेंहरो बेनि अनगायैबो बे 5 बोसोराव खालि फोरबोल' खुंदों लामा दालां हस्पिटाल स्कुल कलेज बानायाखै बे 5 बोसोराव गासै साप्लाय खालामदों खेला मेला खुंनायावनो गोबां रां बाहायदों जेबो खामानि मावाखै होननानै बुंथियो बिथाङा BPFनि समाव 3 कौटि रांजों लुनाय गेस्ट हाउसखौ फाहामनायनि मुङाव 12 कौटि रां बाहायदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खौ 50 लाख रांनि लुनानै होनाय जादोंमोन नाथाय चेयार टेबोल बिसना बायदि बायनायनि मुङावनो प्रमद बर'आ 6 कौटि रां साप्लाय होदों होननानै UPPL दोलोनि सायावबो गाग्लोबो हाग्रामा महिलारिया मायानगरी मुम्बाइआव गोबां दैबाना साननैयावनो 25 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों मुम्बाइनि महाराष्ट्रआव गोबां दैबाना जानायजों लामा सामाफ्रा लोमसावदों गोबां ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनो गोनां जादों बेनि अनगायैबो स्कुल कलेजफोरखौबो बन्द खालामथ'नो गोनां जादों दिनैसिम बन्द खालामथ'नो गोनां जादों थांनाय 18, 19 आरो दिनै 20 गासै बे सानथामाव बन्द फोसावनो गोनां जादों स्कुल कलेजफोरखौ बेनि अनगायैबो आरोबाव IMDआ गुबुन गुबुन जायगायाव रेड एलार्ट अदेबानि गोबां अखा हाबावनो हागौनि सांग्रांथि फोसावदों दासान्दि थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनावनो महाराष्ट्रआव गोबां दैबाना जादों पानवेल नेभि मुम्बाइ थाने पालघर बेफोराव बांसिनै दैबानानि गोहोम गोग्लैदों NDRF SDRFआ रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव दोनहैदों अब्लाबो बे साननैयावनो 25 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै खामानि मावनायाव मुखुब जादों UPPL राजखान्थि दोलोआबो फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार 1आव साख्रि मोननाय बिजाथिफोरनो मैयानि सानाव एपइन्टमेन्ट लेटार गथायनानै होबाय UPPL सरकारा फरेस्ट गार्डआव गासै 330 आरो फरेस्टार 1आव 84 नो
एपइन्टमेन्ट लेटार गथायनानै होबाय तामुलपुराव थानाय महापुरुषा श्रीमन्त शंकरदेव पाब्लिक अडिटोरियाम हलाव एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायनानै होबाय फरेस्ट गार्डआव 330 आरो फरेस्टार 1 आव 84 नि एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायनानै होबाय बेनि अनगायैबो बावखुंग्रि बेयावबो अनसाय बिथांखिनि गेजेरजों चेक रानदों इउपिपिएल दोलोआ गरिब दुखुथिया नखरनि सुबुंफोर जायफोर गला होग्रा लेबार मावग्रा बिथांमोननि नखरफोरनो 5,000 रांनि चेक गथायदों गासै 210 नो चेक गथायदों होननानै फोरमायथिदों बेनि मादाव एसटिनो 150 आरो एसटि नङैफोरनो 60 गासै 210 नखरनो चेक गथायदों होननानै फोरमायथिदों इउपिपिएल दोलोनिफ्राय गुबुन फारसेथिं गोविन्द बसुमतारी बिथाङाबो उदालगुरियाव माल्टि पार्पस डिस्ट्रिक्ट स्टेडियाम लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों 50 कोटी रांजों माल्टि पार्पस डिस्ट्रिक्ट स्टेडियामखौ लुनाय जागोन होननानै फोरमायथिदों गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल GMCH आव सासे जोनोम जागोदान 4 सानल' जानाय उन्दै गथ'साया NICU निफ्राय गोग्लैनानै थैनाय जाथायखौ लानानै सासे नार्सखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे जाथायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय कमिटि दानानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो दा बे समाव सासे नार्सखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय फोरमायथिदों NICआव मोनसे बक्सआवनो बा मेसिनावनो 3 गोरलै गथ'साफोरखौ दोनदोंमोन जायनि जाहोनाव सासे गोरलै गथ'साया गोग्लैनानै जिउ खोमानो गोनां जादों आरो बे 20 बोसोराव GMCH देहा फाहामसालियाव बेफोरबायदि जाथाया जाफेरनो मोनाखैमोन होननानै फोरमायथिदों आरो NICUआव बक्सनिबो बा मेसिननिबो जेबो आंखाल गैयामोन नाथाय मोनसे बक्सआवनो 3 गोरलै गथ'साफोरखौ दोनदों होननानै फोरमायथिदों बेरामि बा बेरामिनि नखरनिफ्रा देहा फाहामसालिनि प्रिन्सिपाल सुप्रिटेन्डेन्टनो अजद होयोब्ला प्रिन्सिपाल सुप्रिटेन्डेन्टआ बेखौ खोनासंनो नांगौ नाथाय प्रिन्सिपाल सुप्रिटेन्डेन्टआ अजद होनायखौ खोनासङैनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जानो मोन्दों होननानैबो फोरमायथियो फारसेथिं उदालगुरियाव BPFनि गेदेर रेली आरो बेराफारसेथिं कक्राझाराव BJPनि गेदेर रेली डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो मन्त्रि अशोक सिंहालनि नुजाथिनायाव कक्राझार जिल्लानि कसुगाव आरो गसाइगावआव BJP राजखान्थि दोलोआ फोसावदिं मेल खुंदों प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बा UPPL आरो BPFजों BJPआ सुथुर नङा होननानै बुंबोदोंब्लाबो मेल मिटिंआव टार्गेट खालामदों गिबि मन्थ्रि बिथाङा थांनाय 2003 निफ्राय हाग्रामा महिलारिया BTCनि चिफ जादों आरो दा प्रमद बर'आ BTCनि चिफ बे 22 बोसोर जाबाय अब्लाबो हा मोनाखै न' मोनाखै अरुणोदय मोनाखै स्कुल कलेज लामा दालां जायाखै होननानै प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि सायाव गाग्लोबदों गिबि मन्थ्रि बिथाङा बेनि अनगायै मोनफ्रोमबो BTC बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव VCTCखौ टार्गेट खालामदों बिथाङा लोगोसे BTCआव BJPनि सोरखार फैयोबा फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास थानाय नङा गासैबो समान मोनथाय अदेबानि फार्स्ट क्लास जागोन होननानैबो रादाय होयो BJP राजखान्थि दोलोआ बिटिआरनि सुबिदाखौ सोरखारा होआ VCTCआसो होयो BJPआ BTCआव फैयोब्ला बेफोर गासै जेंनाखौ गैया खालामगोन होननानैबो फोसावदिं मेलाव बिबुंथि लाखियो गिबि मन्थ्रि बिथाङा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनहा जुदि नैबे फुजानि सिगां गोदान मटर साइकेल बा गोदान स्कुटि बायनो सानदोंबा बे भिडिअआ नोंथांनि थाखाय मा अफार दङ बेखौ आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मोजाङैनो फोरमायलांसै नोंथांमोनहा दान्दिसे समय होनानै बे भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय थानाय बाबुरुम्बा टिभि शोरूमा एक्सचेन्ज आरो लन मेला खुंनो आखायाव लादों 18, 19, 20 आरो 21 सानब्रै 18, 19, 20 आरो 21 बे सानब्रैयाव एक्सचेन्ज आरो लन मेला खुंनो आखायाव लादों लोगोफोर नोंथांमोनहा जुदि बे फुजानि सिगां गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंबा बे शोरूमनिफ्राय नोंथांमोना बायनो हागोन आरो जुदि नोंथांनाव गोजाम मटर साइकेल बा स्कुटि दङबा जायखिजाया कम्पानियानो जायाथों मानो आरो नोंथाङा जुदि गोदान बायनो सानदोंबा एक्सचेन्ज खालामनानै गोदानखौबो लानो हागोन लोगोफोर बेनि अनगायैबो माखासे अफारफोर दंबावो लोगोफोर अफारफोरा जाहैबाय रां गरसेबो होआलासे नोंथांमोनहा गंनै हेलमेट मोननो हागोन लोगोसे सीट कभार आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल 18, 19, 20 आरो 21 बे सानब्रैयाव एक्सचेन्ज आरो लन मेलाखौ खुंगोन बेनिखायनो नोंथांमोनहा गोख्रैनो बे खाबुखौ लानो हागोन मोजाङै मिथिबावनो थाखाय 9101272776 बे जानबुं नाम्बाराव कल हरनानैबो मोजाङैनो सावरायहरनो हागोन नोंथाङा गोजोन्थों
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों